बिपिएफ पार्टिया दिनै लोरबां थासारियाव दङ दा बिथांमोननि वार्कार्सफ्रा बेसेबां गोथौ सान्थौ आरो सानस्रि दं आङो माने गावखौनो गाव माने गोनो गोथो मोनो बिथांमोनखौ मानो जे बिथांमोना 17 बोसोर सासनाव थादोंमोन आरो बै 17 बोसोराव सासनाव थानायाव माखासे दालां आरो लामा बानायना होलांदों गभर्नमेन्ट जानानै दा बे लामाखौ लानानै जोंनि लामायाव मानो लिरदों होननो नागिरो थारमाने गभर्नमेन्टआव थानानै गावसिनि लामासो लानो नागिरो बिसोरो गभर्नमेन्टआव थानानै गावसिनि दालांसो लानो नागिरो बिसोरो जे गभर्नमेन्टआथ' रायजो राजाफोरनि माने सुबिदानि थाखाय माखासे खालामनांगौखाय खालामना होदों दा बेखौनो गावनि गभर्नमेन्टआव बानायनायसो बाहाय UPPLआ लिरनो मोना बाहाय BJPआ लिरनो मोना बाहाय कंग्रेसआव लिरनो मोना होननो नागिरो आरो दा बेबायदि नङा आङो मैया दाख्लैबो बुंदों दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टआ UPPLनि गभर्नमेन्टआ दिनैहाय माखासे दालां लामा बानायदों गाबोन जे बुंगोन नामा बिथांमोनाबो अब्ला जे बेयो UPPL गभर्नमेन्टनि बानायनाय लामासो बाहाय BPFआ लिरनो मोना बाहाय कंग्रेसआ लिरनो मोना बाहाय BJPआ लिरनो मोना होननानै बुंगोन नामा